जाय मेट्रिकआव हायार सेकेन्डारियाव टप 10 जागोन बिथांमोननो 5 लाख रां अनसुंथाइ होनाय बे जागोन आरो एमआइएलआव टप मोननायफोरनो 3 लाख थाखा होगोन बेबो जोङो मावफुंगोन आरो उदालगुरि ओनसोलाव गोबां जौगानाय लामा दालां बानायनाय आरो माखासे अफिस लाबोनाय बे खामानिफोरा सोलिगासिनो दङ ओंखायनो आङो फिन खनसेबाव उदालगुरिनि रायजो राजा बिथांमोनखौ साबायखर बावदों बिटिसि इलेक्सनाव जेरैबायदि भट होनानै देरहाहोबाय एबारबो एमएलए इलेक्सनावबो बेबादिनो भट होनानै देरहाहोगोन उदालगुरिनिफ्राय बा बिटिसिनिफ्राय जोङो दिसपुराव जोंनि एमएलएफोरखौ राफोद दैथायहरनानै बिथांमोना मन्थ्रि लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव बिटिसि ओनसोलाव गोबां जौगानायनि खामानि मावगोन बेखौ जोंहा मिजिंथिनाय थाबाय रायजो राजाखौ आं खावलायनाय थाबाय जोङो प्राय 4 माह बा 5 मासल' जादों बिपिएफ सरकार जानाया जेरैबायदि खोथा होदों उदालगुरि जिल्लानो बा उदालगुरि रायजो राजानो बिथां हाग्रामा महिलारि सारा बेखौ मावफुंना होबाय बिटिसिनि मिनि सेक्रेटारियेटआ उदालगुरियाव बिपिएफ सरकार फैयोब्ला लुगोन होनदोंमोन थिग बिपिएफ सरकार फैनायनि उनाव क'क्राझाराव जिहेतु मेन सेक्रेटारियेट आरो मिनि सेक्रेटारियेटआ उदालगुरियाव आरो बेखौ मानगोनां जोंनि दैदेनगिरि बिथांमोना बेखेवनानै होलांबाय जेरैबायदि खोथा होदोंमोन आरो जेरैबायदि मोनबा गेरेन्टिखौबो मानव गेदेर हाग्रामा महिलारि सारा मावफुंबाय